एसेबांथो दुखुल'थारसैना आंनि जिउआव हो आं जुरिखौनो हो जुरिनि जिउआ बिदि जाबाय सोरबा आंनि जिउआ बिदि नङामोनथ' बिदि नङामोन बेफोर गासिबो बे आइ आफामोननि थाखायनो जादों आरो बे सोरां मावजि बुन्दा सिमां अमा बुन्दानि थाखाय आइ आरो आफा नोंसोरनिबो दाय दङलै दाय दङ नोंसोरनिबो नोंसोर आंखौ सोरांनो हरामोनबा नोंसोर बादा होनायमोनबा बेबायदि खालामनो हागौमोन नामा हो सोरां मावजि बुन्दाया आंखौ लाबोनो हागौमोन नामा हाबा खालामनो हागौमोन नामा नाथाय नङा नोंसोरबो मा होनामोनलाय आइ आरो आफा नै आइ बे सोरांजोंनो थांदो संसार जाहैदो जियानो जादोला नोंनि फिसाय जालहाद मानि फिसाय बेलाय देबदाससो बियो देबदास आरो बे सिमाङानोथ' मानो थगायनांगौ आंखौ जुदि बियो थगायामोनबा आं नोंजों थांखागौमोन ना सिमां सानैजों खारखुमागौमोन ना नाथाय अमा बुन्दा हो सिमां नोङो हो आयौलै आयौ ओरैबो जाला हरैबो जाला मा पापनि साजा मोनखो आंलाय मा पाप मावामोन आंलाय दालाय सोरखौ मा बुजिबावनो मा बुंबावनो सोरबा बालन्दाजों हाबा जाबाबो जागौमोनलै बालन्दाजों हाबा जाबाबो जागौमोन आङो खमसे खम बे सोरां मावजि बुन्दा सिमां अमा बुन्दा बायदिथ' जानाय नङामोन आयौ मालाय एमिनि फिसायासो अनो ना अनो मालाय जि अनखायो बेना गोसो थोनायाबो ओरैबायदि गोसो थोयो मा बुंबावगोन आंलाय मा बुंबावगोन मालाय खाफालाव दङ ना दङ फिसायाबो मोजां मोनदों गैलालै जेरै नोंनि जिउआ बरबादसै आंनि खाफालावबो मानो बिदि खुसि गैया आंनि गासिबो साननाय मानि फेलें एमि बायदि खाफाल मोनबासोमोन आरो जेरै नों बेवहायसो जिरायना दङ बेखौनो नोंखौ बहा थांनोसो नंदोंमोन आङो ओमफ्राय हारसिं बिदि जिरायबाय थाबाय नोङो नोंनि बायदि जिउ नङाना आंनि हो ओरैनोसो जिरायनायानो आङो माबा न' सिङाव बरिं मोनथारदोंमोन आङो आं थानायावनो बरिं मोनबाय नोङो इस मालाय गावना हौवायानो गावनि खाथिनिफ्रायनो जानगारा बेखायनो मारै थांनो नङो आङो बेनालाय बिदिनोसै जुरि माथो होनबावनो आरो मोजांलै मालाय नोंनानो एमि नोंबायदि खाफाल बयनाबो जाजोबाना मालाय हो नों बुरजाखौ जेबो साननाङा आंजों रायलायफैबानो जायोना गावहा बिदि हारसिं थायो नामा आं थानायावनो सोरबा ओमफ्राय सोराङालाय बोरै सोराङा मा बुंगोन आरो बेखौलाय जौ लोंगासिनो दहायनिफ्रायनो मा दे एमि बेनालाय बिदिनोखासै माथो होनबावनो आरो थुदो थांसै थाम्फैसो अरलायलांबाय माबा बेनो जिबन थैनायानो साबसिनसो जाला गासिबो साननानै फैलाय जौखौनो लोङै लोङै थैनांसिगोन दार मास दिनै मा जौखौनो लोंबाय थानोसै नामा नोङो नोंजों मतलब थां बेनिफ्राय मानो फैदों नोंलाय बावलाय आच्छा जौ लोङै लोङै मा दाना ओंखामबो उखैला दैबो गांला नामा नोंलाय नंनायनि नङिनि जौ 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 आं लोंदों नोंहा मा खर सादों मा खर जानो आंनि सिगाङावलाय मानो जौ लोंबाय थादों नोंलाय मा देखायनो सानदों नोङो हो गावखौनो गाव जौ लोंबाय थानानै दुखुआ मा नोंनावल' दङ नामा दस्रानावथ' जेनेबा दुखुआनो गैला आंनावबो दुखु दङ मा आं जौ लोंथिंबाय थादों नामा नोंबायदि ओइ हिन्जाव बांद्राय आंनि हिन्जाव जानो दाना जा आच्छा नोंनि हिन्जाव नङाबालाय सोरथो आंलाय आरो आंखौ मानो हाबा खालामना लाबोनाय नोङो हो थांफिनदोलै नोङो थांफिन नों मा नोंफोराव थांनानै थाहैयोना सिमांजों थाहै थाहै दार मास दिनै आंखौ जेबो दाबुंनो मा बुङा बेलाय नोंखौ हाजार बार बुंगोन आं बुंबाय थागोन आं एसेबांथो जौखौ गोथाव मोनबायना नोङो सोरां आंनि गोसो नोंहा मा नांजादों आरेबा मानो नांजाया आंलाय मानो नांजाया आंलाय बावनाङा सोरां नों आंखौ हाबा खालामनानै लाबोदों आरो नोंनि जिउआव
आंहा 100% मोन्थाय दङ आरो आंनि सिगाङाव दिनैनिफ्राय आरो जौ लोंबावनांगौबा जौ बथलजोंनो देगोन आं मानसिखौनो जुदासो आं मिथिखासोरां जौ बथलजोंनो देसिन देनानै दोनगोन आं बाराखौबा आंजों बारा खाथेर गैया मिथिखासोरां थांदोलै नोङो थांदो डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ आरो दिनैनिफ्राय जौ दालोंखा नोङो बेवहाय आंनि सिगाङाव दे होमबा थांसै आं आरो आंखौ नागिरना डिस्टार्ब दा खालाम खालि जौ जौआवनो सोमब्रनानैसो दोनमारगौलां मानसिखौलाय एसेबांथो जौ गोथाव मोनोना बियो हो दुखु जाबानो जौ लोंथारनांगौ बे माबा खोथा जाबाय नामा हो आंबो मा जौ फाग्लि जादों नामा आङो सोरां मावजि बुन्दा न'आवथ' आं जौ लोङा नोंखौ बेबायदि आंनि सिगाङाव आब' सोलिनो फन खालामनोसै आङो आबै फैदों होननानै खिन्थाहरनोसै आंनि आब'नो जा खुसि जाखागोन बियो आरोथ' नाथि फैनोबो हानाय ना आब'आ आबैखौ फैदों होनना खोनाबा र' आब'नोनो हरनि आङो आयु गुमै सिमांनि एसेबां बुरजा मिस कल गुमैसो थांलायलांबाय दाथ' बे नंलाना गुमैया ओमफ्राय आंनावलाय माने एसेबां हरखो बेलाय थाब बे आब'खौनो सोंहरखागोनदां हेद आं हमालै नङाबा आब'आ आंखौसो रायगोन ना ओमफ्राय आब'आ हाबा जाबाय मानो फैसाया दिनै दालाय मारै जाफिननो हानांगौ जाखो आब'आलाय नोंनि वाह माजे गावदां माथो बिराद गोदैलाय जौआलाय गोदै मोनदों आगै बाब बरियाथ' बाजे हाबाब दे बिदिबालाय आगै लोंदो ओमफ्रायथ' बाजे आंनि हाबाखौ मोनजायासैना हाबाब हा नों लेंहराबालाय मारै मोनजानांगौ जाखोसै आगै मा खालामब्रा लाबाय आरो जायखिया बारा थिग नङा खिन्थु मानसिया आयु हामानोसै आगै बिराद डिस्टार्बलै बाजे मा होनबावगोन जौखौबो सानसेबो लोंनो होआ साला हिन्जाव जादा हाबाब हा बेलाय माथो गाज्रि जाखो आगै हा जौखौ लोंनायखौ बादा होनायालाय मोजांसो हा नोंबो गारनो हायोबा गारबानो जाबायना बेखौनोथ' हाया नां बाजे बे हिन्जावनि थाखायनो न'आवबो लोंनो हाला आं जौखौनो जाल्ला दुखु दंलै बाजे दुखु दं मा होनबावगोन गोसोथोनायखौसो लागौमोन आं जाल्ला दस्रायासो ब्लड लाना थांबाय आयै आगै सना हा बिदिसो जादों नामा दाथ' माबायदि हिन्जावखौ मोनसनखो आं साला बिराद डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ हाबाब गोजां बोथोराव अर सायबाय होनबाथाय जि मोजां मोनखाथारोहाय आंहा आरोथ' ना आब' जुदि थाबाथ' माबायदि सावनानै जायोमोन ने आब' जुदि आंजों अराव मेनानै जायोमोन हाबाब हा नोंसोरखौलाय माथो होनबावनो दासो गैला ओमफ्राय आब' जुदि थांनानै आंहा हारसिं जाबाय माबा दा आंहा हारसिं इन्ट्रेस्टखौनो मोनला आब' गैयाबा नै आइ हा बे नोंबोखौ मोनबाय थायो होमबा नोङो मालाय दा हाबा जाबाय बिहाव बिखुनजोनाव फिसाइजों मोजाङै सुखि संसार जाहैबाय आरोहाय ओमफ्रायथ' न'आवबो फैथारला माबा आब'आ आं लिंहरबाबो फैया बे हाबा जानाया दा फैब्रबनो होनबा हायो नामा सोरबा आंबो आबैखौ नायनो लुबैदोंमोन लायो आबै जुरिखौ ने आबै खेबसे फैबा जागौमोन लायो दालाय आरो बहा लिंहरबाबो फैनो नागिरा माथो आरोथ' जोंखौनो रागा जोंनानै दङ गथ'आ दे आंनि आइ सनाया गावल' सुखि थाथोंसै जोंखौ रागा जोंबालाय मा बेसेबां जोंबाय थानो बेलाय आयै आं बावथारदोंसो माबा गुमिया फैनो नागिरदोंथ' नों अमा सिथारबा ओमफ्राय गुमिया नोंखौ जौ संना दोननो खिन्थादोंमोन दाख्लैनो बुंहरदोंमोन आं बावथारदोंसो आयै हाबाब आइ नों दासो खिन्थाबाय ओमफ्राय दाख्लैनो बुंनायबा दाहालागै संना दोनसिगौमोन लायो आङो ओमफ्राय आं बावबायबा आयै दे दाबो जेबो नङा होमबालाय संना दोनसैबो आं गाबोननो आयु जि जौ फाग्लासो नामासै आबौआलाय नङाहाय आयै हामा जौ फाग्ला जाबाय बायनोसै आंना जावैसोआलाय ओरैनो एसे एनैफोर लोंनायानो ओरैनो हले मोजांथार आंनि जावैसो सोराङा ओंथ' आबै जि मोजांखा
बिदिबालाय मोजांबालाय मोजांसै आंनि आबैयाल' मोजां सुखि संसार मोनजाबानो जाबाय दे। बेनोथ' आयै। आरो नों फैनायानो मोजां जाबाय दे आयै, नङाबा जोङो थांनोसो नंदोंमोन जेलिजों आंजों। नोंसिनालाय बिदिनोसै आरो थाङो होनो माथो थांग्रांबायानोलाय। दे आइयानो आबै, आंथ' थांनो सानो। दे आबै दे, एबार थांबानो जाबाय दे। ओमफ्राय नै आइ, हानोमफायालाय अबायदि थांखो? आफाया आयै हाथायावसो थांदोंमोन, अमा बेदर नागिरनो होननानै थांदोंमोन दहाय। दाबा मोनबोगोन ना मोनबोआ, आरो मोनबोआबाबो बे जुरि आइनि दाउखौनो सिथारनोसै नामा मासे, देरखाबायबो ओरैनो। ओमफ्राय सिथारनानै आब'आ रागा जोंना? नोंबोनि रागाखौलाय माथो होनबावनो, आरो जेबो नङा दे, दाउआनो मेरलाखा। मालाय उनफ्राव जाफैयामोन बियो। आंनियानोबा देरै थासिगोन, गिदिर गिदिर जाहांखाबाय आंनाबो। आं हले मिथिखाया आयै, आब'आ रागा जोंबा। आं गियाहाय नोंबोनि रागाखौ, बिमासो आं बिनि। बा लोंनो थांमारबायानो बियो बाहेरायाव, आरो थांदोंथ' मा फैफिननो रोङासै माथो। सोरां मावजि बुन्दा न'आव बादा होजानायखाय दाना बाहेरायाव थांलायबाय। आइजुरि, मा सोरां आफाया दाबो सफैयाखै नामा? गैया आयै, आरो फैनायबो नङादां दिनै। माबा मा होनबावगोन आं बे गथ' सासेखौ, हाबा जालायबाय थेवबो दासिमबो गियान होननायानो फैया बे सासे गथ'नाव। दहाय न'आव लोंनायखौ बादा होजानानै बोराबनानै थांदों न'निफ्राय। जौखौ बारा लोंथ'वासैमोनलाय नै दाख्लैफोर, आरो सुरुसो जाफिनलायबाय दाना। माला बुजिबावनांगौ जाखो सोराङाबा। माथो होनबावनो आरो आयै, बुंबाबो बुजायबाबो ओरैनो फारसेजों खोनासङो फारसेजों हगारहरो। मा होनबावगोन आं बे गथ' सासेखौ। नोंनि फिसाला मोजां, आरो आंनि फिसायखौ जेरावनिफ्रायबो नागिरनानै लाबोगोन आं। न'आव फैनो रोङाखैथ' बियो, जानांगौ लामा आन्दायदों। बिहामजो, नोंलाय माबोरै हारसिं थांनांगौ जाखो? बेबो हरनि समाव। नाङा नाङा बिहामजो, जेबो सिन्था खालामनाङा आयै। दे आगै दे, न'आव थांदो नामा? नै मोनाथारबायबो। राङा माथोसै आं न'आव। बेलाय दिनै थांमारनाय नङासै नामा? दे जाबाय दे आगै, माब्लाबा लोंफिनलायदो, दिनै थांथ'दो दे। आं सोरां जासे लोंगोन ना बाजै? आयु आयु, हायसेबां मानि लोङो होमबा? नै आगै, आंनाव जौआबो गैखाला, जा दङ बेखौनो होफैजोबखाबाय आङो। बाद दे, दुखु दंलै आंहा, मा होनबावनोब्रा। सोरां मावजि बुन्दा, बेवहायसो थाखुमाना दङ नोङो, हो? सोरां मावजि बुन्दा। ओइ, मा खालामफैदों नों बेयाव? मा खालामफैनो? आरो नोंलाय मा खालामफैदों बेयावलाय, हो? मा खालामफैदों? जौ लोंफैदों आं बेयाव। आरे बा, न'आव बुंजानायखाय दाना मा बाहेरायाव जायगा नागिरदों नामा? नोंखौ सोरांखौ होसोन थिनदों। मावजि बुन्दा नालाय मावजि बुन्दायैनो थाबाय थाखासिगोन नोङो, जेबो सन्देह गैला। ओरैबा ओरै लोंथिंनोबो हागौ, न'आव थांफिननो मा गोसो गैया नामा नोंहा? ओंहाय आगै, आं दहायनिफ्रायनो बुंगासिनो न'आव थांदो होननानै। आच्छा, नोंबोलाय बिदिबालाय मानोथो होनांगौ जाखो जौखौलाय? माबाहाय आगै, गावनो जबरदस्ति बिथाबथारनायखाय एसे होदोंमोन आङो। ओइ हौवा, न'आव थांनो गोसो गैला नोङो? ना थिखोना लांनांगौ नोंखौलाय? जेरै फैदोंमोन बिदिनो थांफिन हारसिं, थाङा माथो आं नोंजों। अ, मारै थाङा नायनि आंबो। नोंखौथ' जेरैखि जायाबाबो लानानै थांगोन आं दिनै। ओइ गोख्रैथु न'आव, न'नि लामा आन्दायनानै थादों नामा नोंलाय? गोसो जानानैसो थांखायाखै आं, गावबागाव थांफिन। नोंखौ लायाबाथ' आं थांफिना, नोंखौथ' दिनै बुनानैबाबो बुद्रुनानैबाबो लांगोन आं। मानो एसे दादागिरिलै? दादागिरिखौथ' नुबावाखैसो नोङो, न' गैजारोङि थांबाथाय जेराव मेराव थालाबायनो लाजिया नोङो? बाद दे, लाजिनो रोङा आं। ओइ गोख्रैथु जल्दि। लांनो हाया माथो नों आंखौ। नै आगै, दे लांदो दे। आरो नोंबो मोजाङै खोनासंनानै लाखा, बे हौवाया आंनि फिसाय। दिनैनिफ्राय आरो नोंबो आंनि फिसायनो जौ होनो मोना, नङाबा नोंनि जौ बानायग्राखौनो बुख्रुबलांजोबगोन आं। जागोन दे आगै जागोन दे, दिनैनिफ्राय होथारलाहाय आं बेनो। जुरिसो आं। सानफाथोलो जौ लोंग्रा जादों बियो, ओरैबा ओरै न'आवबो लोंनो थोआ बाहेरायावबो लोंनो थोआ। एसेबां डिस्टार्ब जाला हिनजाव। आच्छा,
न'आव लोंबाबो डिस्टार्ब बाहेराव लोंबाबो डिस्टार्ब साला मानो होसोबाय थायोब्रा नोंलाय आंखौलाय एसेबांथो डिस्टार्ब मोनदोंना दासो दासो मोनदों आंखौ लानायनि मजाया बेनोथ' गोरोन्थि जाबाय आंनि एबार जेसेबां हागौ सहायबाय था नोङो आं डिस्टार्बखौ जुदि माथो जाबाय थाखो मा जानो आरो सोरां मा बेफोरलाय सोरां मा जानो आरो जौ फैबाय आं जौ आंना हिन्जाव मोजां लाना फैबाय आंखौ मानोथो एसेबां लोंनांगौ जाखो नोंहालाय बेखौ नों होनदों बाजै सना नोंनि थाखायनो जाजोब्बायना दे थांदो सोरां उन्दुदो अ बावदोंसो आं बाजै सना रायलायनांगौ दंमोन नोंजों र' गोदान खुसि फैसिगोन होनदों नामा जोंनि न'आव गोदान खुसि फैसिगोन होनदों नामा लोंबाय आं दिनै बेखायनो साला वा बाजै सना माथो गिन्द्रि नंबायानो ओइ लोखि सारा मा जानला मानला बखिदों नोंलाय ओमफ्राय आदानिनो मा नामा नोंना फुटबला सोरां लोंनानै जानानै जानला मानला बखिबाय थादों नोङो सोरां मावजि बुन्दा ओइ नोंनो सिथा दार मासदिनि जानला मानला बखिनायखौनो गारला बियो मालाय मेगना बिराद सालायबाय नामा नोंहा नंनाय नङि डिस्टार्ब जाला हिन्जाव बुंना लाब गैया बेखौ नङाबा माथो मानसियानो लोखि सारा नालाय बिदिनो थाबाय थाखासिगोन बियो नों एमिखौ लानानै थांदो बेनालाय बिदिनोखासै एमु रुमाव थांसै जोंहा ओइ आदा लांलाय सोरनि फिसा बे मालाय दसे बाजै सनाजों रायलायनायखौनो एसेबांथ' मेगन साबायना नोंसोरो दुश्मनफोर साला ए बाजै सना माथो गिन्द्रिबाबो बे साइज नुयोलाय माथो नोंखौलाय गिन्द्रि मासे देनजारलै बाजै साला फुटबलबो बानायबावबाय नामा फुटबल सिरि सिरि उन्दुहैगोन हाया नोङो बेयाव जानला मानला बखिलाबाय थानो गोदाव सोराव रुमाव थांसै बेवहाय थाबाय थानो दरखार गैया वा माथोलाय मासे हिर'लै आदा मालायनि हिन्जावखौ लानानै सोरां आवाजा गाहायाव आदा नोंखौ दा देसिगोनसो आं मिथिबायना सोरां नोंथ' एकदम सिरि थानबा था नंगौखौ बुंनायखाय गोसोआव नांदों नामा लाना थांदो जुलि बेखौ थुद' मावजि बुन्दा गाबोन रायलायबाय था बाजै सना सोरनि मानलै आंनिथ' नङा सन्देहआव दं आं नोंसो बिदि सोरां माबा जथा नोंलाय दहायनिफ्राय खोनासंगासिनो दं मादै होबाय थादों नोंलाय बुंखादों आं आदा सोरां दहायनिफ्राय खोनासंगासिनो आरो मा होनदोंमोनलाय नों आरो बे फैनो गोनां गथ'आ आंनिसो मोनथिबायना आंनिसो बुंनायनिबो लिमिट दं ओइ सायालै आदा नों बुनाय आंनाव आबा मा जालायबाय थाखो नालाय आदाया आंखौ बुनायखौ नुवाखै आरो गाव मा खालामदों मिथिया नामा बे हाब बिदा फंबाय थैलायनोसै नामा नोंसोरो नै आमा बर'सा दे बिहामजोखौ लाना थांदो नों रुमाव सोरां आबाया लोंनाय मानसि आबा दे हामबायसै दे आबा दे नै आबा सोरां हामानोथ' बिदि जालांखो नोङो बे आदाया गावखौ गाव मा सानदों बेलाय मालायनि गोसोथोनायखौ लानानै आबा हामानो बिदि जालायबाय थायो आबा नोंसोरो हा बिदा फंबाय सानैजों फैदो फै आबा उन्दुहैदो थां दे नोंसोरनो गासिबो आंखौ एमिखौ जुदा खालामग्राया नोंसोरबो पाप नांजोबगोन र' मालाय एसेबां मोजां मोननायखौ सिफायदों नोंसोरो पाप नांजोबगोन नोंसोर गासिबो बावनो हायासै आं एमिखौ बावनो हायासै आं
सानसेबाबो बाबलांजोबगोन नोंसोरो थानोसो बालायलांबाय आङो बे न'आवनो बे सोरां मावजि बुंनायनि थाखायनो जाजोब्बायलै मानो बिदि खालामनो नोङो सोरां मानो आंखौबा मा नांनायनिबा लाबोखो जौ लोंनायखौबो गारा गोदान आलासि सिन्थायनो फैलायनोसै थेवबो एमिखौनो बावा बियो नुबायना सिमां नुबायना नोङो सिमाङाव मा बुन्दा मालाय दासिमबो बावनो हाबावा गावनि थुरो लाबखौ आरो नोंहा आंखौ थैनो थाखाय माबायदि खारलांलायथारदोंमोन आंखौ नागारना नै जुरियाय आं मालाय हामाथो बुंबावनो आंनि फिसालानि आखलखौलाय दा मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनिनो फिसायसै आइ आं नोंनि दुखुखौ मिथिगौ आइयै नाथाय सोराङा दि दाबो गावनि मोजां मोननायखौनो बावनोदि हायाखै सानसेबाबो बावगोन आइ सानसेबाबो बावगोन बेनोथ'ना आइयै जुदि बियो बावनोनो हायाबालाय आंखौथ' मा नांनानै लाबोखो बिलाय जियानो जाया मानो आइ सोरां हाबाखौ नोंनो मोजां लामायाव लाबोनो नाजादो जेराव नोंनो बिनि थैस' थांस'नि लोगोरि जाखाबाय आरो आंहा फोथायनाय दं आइ सानसेबाबो हाबा सोराङा मोजां लामायाव फैगोन आबा सोराङा सिगांनिफ्रायनो बिदि नङामोन आइ आरो नोंथ' आबा सोरांनि सोमोन्दै गासिबो मिथिखायो दा माथो खालामनो हाबावनो आइ बै जाथायनिफ्रायनो दाबो मानसिया मोजाङाव फैफिननो हायाखै सोराङा मानो बिदि देनाय बुरजा गोसोआव जेखौ फैयो बेखौनो होनलाबाय अनबाबो अनजाया एसेबां अनो आं थेवबो अरसा गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बायना जों बेनिफ्राय थांनायानो मोजां जासिगोन नामा नों जेबो सानबाय थानाङा आरो मानो गाबदों नोंलाय आं बेवहाय थानो बाबाय गाबनाङा नों गाबबा आंना बेबेयाबो दुखु मोनगोन ना आंनि बेबेसो दे उन्दुदो आंनि आबा सना दिनै आबा आयै बुंनाय दिनै नों मा खालामदों आबा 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 आंनि बेबी सिमांसोमोन सिमांसोमोन ना